चिरां जिल्लानि जि श्री श्री अनुकुल ठाकुरनि 137 जोनोम बोसोरजों लोब्बा लानानै जि मोनसे बेवहाय हाबाफारि बे हाबाफारियाव नैबे गावजों जि मोनसे मुलाम्फा जानायजों लोगोसे ओनसोला आरो बुहुमा मोनसे मुलाम्फायाव बियो फैयो आरो बेनि जि मुलाम्फा बे मुलाम्फाखौ जोङो मेगनजों नुनो मोना। श्री श्री अनुकुल ठाकुरनि 137 जोनोम बोसोर आरो बे बोसोराव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ बानजायनाय जायो आरो दिनैबो नैबे चिरां जिल्लानि श्री श्री अनुकुल ठाकुरनि जि गौथुम बा जि धोरोम सिबिग्रा दा बिथांमोननि बानजायनायाव रुनिकाटा बे रुनिकाटा सत्संगी जि बिहारनि लांगोनायाव बेवहाय सानसेनि हाबाफारि लानानै श्री श्री अनुकुल ठाकुरनि जि जोनोम सान बे जोनोम सान बा जोनोम बोसोर बेखौ बेवहाय फालिदों आरो बे फालिनायनि दिनैनि जि साननि गिबि हाबाफारि फुंनि आर'ज बे फुंनि आर'जनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैदों। बे आर'जआ गमामायैनो बे आर'जआ बेखौ जोङो धोरोमारि बिथिंनिफ्राय जि मोनसे फोथायनाय आरो बेनि अनगायैबो बेखौ बिगियानाबो फोथायो बे आर'जनि गेजेरजों जों गावनि गोसो आरो मोदोम बा गोसो आरो सोलेरखौ थाजिम खालामनायजों लोगोसे बे बुहुमनाङै बा ओनसोलाव जिखिनि माने जोंहा जायखौ मा होननानै बुङो जायखौ अखुद्ध होननानै बुंनाय जायो गोथार नङि बे गोथार नङि जि मोनसे थासारि बे गोथार नङि थासारिखौ नैबेबायदि आर'जनि गेजेरजों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे मोजां थासारि बा जि मोनसे खुद्ध थासारि बेबायदि मोनसे थासारियाव बेखौ मोननो हायो आरो दिनै बे जि फुंनि आर'ज बे फुंनि आर'जआ जोङो जि मोनसे माने बे गावनि थाखायबो गावनि जिउनि थाखायबो बे आर'जआ जोबोद गोनांथि आरो सासे सुबुङा बेबायदि फुंनि जागायनायखौ जागायजेनोब्ला गमामायैनो आद्रा थानाय जिखिनि सान बे साना बेयो मोनसे जोबोद मोजां बियो जाफुंसार जानो हायो। दा बेनिखायनो दिनै बेवहाय चिरां जिल्लानि जि श्री श्री अनुकुल ठाकुरनि 137 जोनोम बोसोरजों लोब्बा लानानै जि मोनसे बेवहाय हाबाफारि बे हाबाफारियाव नैबे गावजों जि मोनसे मुलाम्फा जानायजों लोगोसे ओनसोला आरो बुहुमा मोनसे मुलाम्फायाव बियो फैयो आरो बेनि जि मुलाम्फा बे मुलाम्फाखौ जोङो मेगनजों नुनो मोना मेगनजों नुयि जायखौ आनमेनिफेस्ट होननानै बुङो बे आनमेनिफेस्ट आरो बे आनमेनिफेस्टआनो आथिखालाव बा आनमेनिफेस्टआनो माने सोरजिजेननायनिफ्रायनो बुहुमखौ बियो बेलेन्सआव लाखिदों आरो बेनिखायनो दिनैनि समाव नैबेबायदि हाबाफारिनिफ्राय जों गावजों गोथारै थानो हानायजों लोगोसे जोङो बुहुमखौ ओनसोलखौ जोङो गोथारै लाखिनो हायो। आं हामबाय होनदों दिनै बेवहाय चिरां जिल्लानि जिखिनि माने श्री श्री अनुकुल ठाकुर बा सत्संगी होननानै बुङो सत्सं जिखिनि धोरोमारि बिथांमोना बेखिनि हाबाफारिखौ जेरैबायदिहै माने बेवहाय गाजा गोमजायै बानजायदों गाजा गोमजायै बेवहाय माने फालिदों आं बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो हामबाय होनदों।